हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायनो गोबां समनिफ्रायनो हरदोंमोन बे भिडिअखौ बाट आं टाइम मिलायनि थाखाय बानायनाय जायाखै आरो बेखौनो आं बुंनो सानो सरि रिसाल नार्जारी स' रिसाल नार्जारीया भिडिअ बानायखौ नुनानै आंनो फैसाबो जासिलायनाय जाबाय सरि रिसाल नार्जारीया आङो माने टाइम मिलायनि थाखाय भिडिअ बानायनाय जायाखै स' आं बुंनोसै रायजो राजाफोर रिसाल नार्जारीनि हिन्जाव अमिका नार्जारीया खारदों न'निफ्राय 15 फेब्रुवारि 2019 आवनो स' बिनि हौवाया बेखौ नागिरगासिनो दं बिनि न'खराबो गोबां नागिरगासिनो दङ आरो रिसाल नार्जारीनि हिन्जावनि मुङा जाहैबाय अमिका नार्जारी बेनि पिक्साराव होनाया नोंथांमोना नुनो हागौ नङा होमबा आरो दायो आं बेखौबो खोन्थानो सानदों बे रिसाल नार्जारी आरो अमिका नार्जारीहा सानै गथ' गथाय दङ बे गथ' गथायजों लोगोसे फट' साफायजानाय अमिका नार्जारीया दं बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बेनि गेजेराव आं मोनसे फट' देखायबावनो सानदों बे जाबाय बिखुनजो अमिका नार्जारीनि बिखुनजो दायो बे न'आव दङ खामानि मावनाय ओंखाम ओंख्रि संनाय सिला सिबनाय मा सिबनाय गासिबो खामानि बे आबैयानो मावगासिनो दङ गोबां खस्थ'यै स' आं बेखौनो बुंनो सानो कि हाबाखौ बयबो माबा मोनसे थांखिजों आरो संसार आलो गोजोन जानो थाखायसो जों जानाय जायो आरो बिनि गेजेराव जों सोरजोंबा खारनाय सोरजोंबा माने हाबा जाखानाय सुबुंजों खारनाय बेफोरबायदि जानाया गोबां गोरोन्थि आं बेखौ बुजियो आरो नोंबो बुजिखायो आरो बिनि गेजेराव नों अख्रायैबाबो खारदोंब्ला आं बेखौनो बुंनो सानो कि नोंनि हौवा रिसाल नार्जारीया नोंखौ नेगासिनो दङ आरो नोंनि गथ' गथाय सानै एफा फरायफुनाय आरो देरफुनाय बे नोंखौ नेगासिनो दङ गाबबाय थायोनो नोंखौ नागिरबाय थायोनो स' आं बेखौनो बुंनो सानो आब' अम्बिकानिसिम कि आब' अमिका नार्जारीनिसिम आं बेखौनो बुंनो सानो कि नोंनि हौवा आरो नोंनि बिखुनजो बिहाव बिखुनजोआ गासिबो आरो नोंनि गथ' गथाय गासिबो नोंखौ लामा नायगासिनो दं नोंखौ माला फैगोन नायगासिनो दङ स' नोंथाङा जुदि नोंनि न'नि एड्रेसखौ बावदोंब्ला कन्टेक्ट नाम्बार होना होदों बेयाव नों कल खालामनो हागोन आरो सोरबाफोर अमिका नार्जारी आब'खौ नुदोंब्ला प्लिज अननानै खोन्थाहर फुरा एड्रेसखौ खोन्थानोसै आं लोगोफोर बे जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मिरु दैसा गामि होनना बुंदों गामिनि मुङा जाबाय मिरु दैसा आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेसनखौ होनना बुंदों रुनिकाथा स' गाइस नोंथांमोना जुदि नुयोब्ला प्लिज अननानै खोन्थाहरबानो जाबाय रिसाल नार्जारीया गोबां समनिफ्रायनो बेखौ नागिरगासिनो दं आंनो हरदोंमोन गोबां समनिफ्रायनो बानायनो नोंथांमोना नंखाय सानोबा नायनो हागोन आं स्क्रिनाव होनानै होदों बेखौ माला हरनायमोन स' आं बानायनाय जायाखैमोन बाट बियो बानायनो थाखाय आंखौ फैसा जासिलायनाय जाबाय सरि रिसाल नार्जारीसिम आरो आं बेखौनो बुंनो सानो सोर सोर मानसिफोरा बे भिडिअखौ नायनानै नुदों स' प्लिज अननानै खोन्थाहरबानो जाबाय रिसाल नार्जारीया बुंनाय मथे बियो मोनथियानो कि आब' अमिका नार्जारीया मानि थाखाय खारदों न'खराव बिसोरनाव नांलायनायानो गैया बाट मानि थाखाय खारखो मोनथिया गोबां फ्रिडमलि दोनोमोन बियो आब' अमिकाखौ आरो बिनि गेजेराव गोबां रां रुफाबो हरखायो खामायो खस्थ'यै बयबाबो गावनि गथ' गथाय दङ नायखागोनखा गावनि हिन्जावानो जा गावनि बिमा बिफायानो जा नायखागोनखा बयबो नायनो गोसो जागोन नोंबाबो नायनो गोसो जागोन स' बेबायदिनो बे रिसाल नार्जारीया गावनि हिन्जावखौबो नाहरो आरो गावनि न'खरजों लोगोसे रां रुफा हरनायाव जेबो माने खमि खालामाखै माने खम गैया स' बिनिखायनो आं बुंनो थाङो कि आब' अमिका नार्जारीखौ अननानै प्लिज फैफिनबानो जाबाय नोंनि गथ' गथाय दङ आरो बिनि गेजेराव बिहाव बिखुनजो दङ आरो नोंनि हौवा रिसाल नार्जारीया नोंखौ लामा नायगासिनो दं फैफिननायनि स' प्लिज अननानै फैफिनबानो जाबाय आंनि खुलुमनाय बेनो